everyone, good morning and welcome back to Mithi Narzary YouTube channel. So लोगोफोर जोङो दायो टाउन ओंखारलांनो नागिरदों फिसा खामानि दं मिथुनि थाखाय आरो ओमफ्राय खैथामान सामान लाना फैनि आसार बानायनो थाखाय बानलु मुला बिदि लाना फैनि आरो ओमफ्राय दिनै मा होनो गोदान मेशनिफ्राय बे साखि सावग्रा अर्डार खालामनायाव दिनै धुप साखि सावबाय आरो लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै मोजां नुदोंना लोगोफोर नै इयावनो बहायनानै साफा न' सुनानै दै सान्थि सारनानै सावनाय जाबाय आरो ओरैनो दायो आं कुर्ता इस्ट्रि होनो नागिरदों एकदम मैया सुनानै बोरैबा अरि अरा जाजोब्बाय बेखौनो इस्ट्रि होनि आं दा लोगोफोर माथो गुदुङानो जाया इस्ट्रि बारा माबा हाबनो नागिराखैहाय बेयाव मानोबा Ini gerak nasi nggak bisa dapur nih harus dilihat. रोङो आनै फैदों नै सेवालि बिबार होफैदो रोङो अनलाजों जाया होमबा ओमफ्राय ओमफ्राय ओमफ्य अनलाजोंबो जायोथ' बेखौ अनलाजोंबा गोथाव मोनो आं जागोन दे नों दा मा साहा लोङो हा जों टाउनाव थांब्रबनि फैनानै संफैनोसै दे ओरैनो जाजायोना बे जागोन दे जागोन दे बुजिबाय आं बुजिबाय अनलाजों संसै आं बेखौ मोजांनो नों जानो होगोन खारै एसे जागोन दे बेखौ गालांनोसै आं सोनानै र' स्कुलाव थांदों आजालुथिखौ दोनलांदों दा फैना संफैगोन दे जागोन दे नों माथो फैथारानो आनो एफा खाथियाव न'आनो बेनो मैगं संदों आब'आबो स्कुलावसो दोनलांदों बेना उन्दैफोरखौ दे फै थांना फैनि लोगोफोर बाजार खालामना फैनि आसार खालामनि खैथामान बुस्थु आसार जानो लुगैना बायनानै जासैसो न'आवनो खालाम दे आयं आनै आइमबो गोदाव सोरावसो आंना सोमोन्दोआनो दसे आनै दसे आइ दसे मा जायो आइ थाङानै खोनायो थाङाबा दासो खोनादों खोमाया बारा खोनाया आरोना आनैना मिथुनि आनै आंखौ गाव आइसो होननो थिनो आरोना ओमफ्राय बावनानै आनै आनै होनफ्लाङो ने मिथाहाथ' थागोन हाय এইদিকে গুফুর মুলায় দং না গাথা গুফুর নাইনি ফেলায় মাবা লানো
এই বালু গোরান খেলানে এসে লানি দে এইটো কি হয় সাপাট ও লানি হাই এসে পাপড়কা ডালে गुफुर गैया ना दा मुला गुफुर गैया बेलाय बेसे हा केजि माबा मा होनो बेखौनो बानायनोसैहाय दे हर दे फान्थावा जि मोजां मोजां सिल 1.5 केजि लानोसै बे 100 लादों ओमफ्राय आरो 1 केजि लाबावनोसै आरो मोनसेसो बारा हरदोरा दा बुरजा लाबाय आरो ना अननानै औ न' गैया 100ल' दं बेसां किल' बे दाम ना मैगंफोरा एवनोसै दा बेखौनो लानोसै दे उन्दैखौ बेखौनो एवनोसै दालि संसै मिन्थिबाय 50 टाका लाखियो नों एसे खमाव मुलाखौ मिलायना हर एसे खमाव मुलाखौ मिलायना हर एखेसो आधा केजियाव बेसेबां 30 टाका ओमफ्राय बे थाइसेया बेसेबां जागोन सावनानैसो जानांगौहाय खमसो जादों एफा गिदिर जाबाय दा सावना जानो जाबाय बेसेबां जाबाय दा 160 बानलु लानि बानलु बे बानलुआ बेसेथाय मादै 40 टाका बारा गोसाबोथ' नंखायानदां ना गोथांखौनो नांगौ आंनो दासो लाबोनाय ना माबा हरदो दे बेसेबां होनदों 40 टाका 100नि सोलाय फुवा 40 100 टाका नांगौ औ बेसां नो बेसां ला Jira? Pulau jira? Berapa orang? Gimana? 180? Sao jira tuh kan lo? Bukan lo dunia jira tuh naik. Deh, gimana? Gimana? Kasih dok. Green motor naik ke pas. Green motor epis. Mugu. Dali ku Jaba. Itu naik ku. Deh. Tel tu kuntu lokal hori or local ya. Gimana? Aru full botol. Itu
Vinegar होगा नहीं क्या? हाँ? और bottle में? Asar mana ini asar? Budul kan apa ini ya deh? Kita nilai. Kuati mengulang sedikit heran. Chalo topla. Mai gawasih muka muka kan. Hah? Chicken halal na? Hah? Mulai aku furang kerang bagian tu apa nama na? Apa? Besetw जाबाय ओंखायनो थांनोसै जों बयाम नांगौमोन आरो ना लाथुला दा बेलासियाव फैखानांगौ दङ बे फैबा लांनोसै आरो आंनिया लांखानोसैलायनोहाय दङनो अ एटु दाम जायो हरुটো কিমান চাও हरुটো অ কভাৰটো নাই ন হৰুটো ভাল আছিলে ইমান জুখৰ পালে হ'ব দে এই দুটাটোৱে দি দিয়ক थोरसि मानजिनो माबा गैया एटु बेलेग নাই নেকি আৰু তো मानजिग्रायाथ' जि खस्थ' मोनो एटु এটা দি দিয়ক কোনটো ডাঙৰটো दाउदै होनायसैलै पापा बियो এইটো কুনি দিয়া নেকি एखौ मोनसे बिसलाय मिथ' थोरसि सुनायाव खस्थ' जाथारो এইটো কিনছিল दे लम दे আচাৰ বনালে মানে ইয়াত থলে ভাল হয় এইটো দিয়ে গুডে এই হৰুটো হলে একদম পুৰা জুখৰ হলে হয় আৰু জলকীয়াটোৰ কাৰণে এইটো ইমান মান আহিব আৰু এতিয়া এই তলটো लोगोफोर जोंना शपिंआ जाबाय ओमफ्राय एक्सट्रा मोनसे खामानि दंमोन बे जायाखिसै स' इभिनिं फैफिननांगोन आरो मारै नुदों नोंखो बयाम बेपारि नुदों मोजाङै दोन दलद दलदनो जाबाय दे बेखौनो खामानि मावहैनोसै जों दा सानैजों ना बिदिब्ला फैबाय थादो जोंजों लोगोसे आरो न'सिम थांफिनसै लोगोफोर नै सामानफोरा मुला बानलु स' लोगोफोर दायो सफैबाय जों ओमफ्राय जों मर्निंनि ब्रेकफास्टबो खालामाखै आरो मिथुनो दा साहा फुदुंनानै साहा लोङोना बियो बरन खानोसै ने बरननिसै वाव इतना सारा सामान मुलाजों फान्थावखौ बरनग्रोनोसैहाय Yes. मुलाया गुफुरखौसो नांगौमोन आरो थेवबो गुफुरखौ दाथ' मोनला आसार बानायनानै बेखौनो बिगुरखौ जिन्नानै आसारखौ बानायनोसै सान्दुं थानायाव दा फोरानहरनोसैथ' हानानै दे मिथ' नोङो ओंखामाथ' संलांखाबाय आब'आ ओंख्रियाव हेल्प खालामदो आरो आंखौ बयामा थाथों दे बेयावनो